सफैबाय मेथाइ खननो खावलायनायखाय खुसिजोंनो गसंफैबाय। दा बुदां बुलब होनबाय थाबाय। बिराद गोबाव जाबाय। गोदो जोंनि नैबे मानगोनां जोंनि एमपि ओमफ्राय माबा सानै एमपि दंफैयो, ओमफ्राय सासे जोंनि बर'फा गैला। बिसोरजों खबाय लाग्रा बादि थाबायदोंमोन आङो खिबो आन्दलनाव। दुखु गोनां बाथ्रा, दाबो जायाखिसै, मेंलायनाय मोनबाय आरोखि। थेवबो दावहा आरो दावहा, आङो दावहाथिलिनिफ्राय न' फारसे ओंखारलांफिननो मोनाखै। फोथायना फोथाया आं खिथानाय जाहैबाय आरोखि। मानसिया गोथाङैल' दं आं दा बुदां बुलब होनबाय एफा गोबाव जाबाय, बोरायजोब्बाय हनै एमपिफ्रा। आंनिखौ इसोरा अनखो नामा, बैसोखौ एसे एक्सटेनसन खालामखो नामा? सेंग्रा नुयो एसे आंखौ दाबो। नाथाय बांद्राय बिदि नङा, थगायनानै लाब गैया। सानाय सुनाय जाहांबाय। साइकेलफोरबा माने खांख्रां खुंख्रां होनला जोबसिगौ आरोखि। दा दुखु मोननायबो दङ, आरो बिदि रंजा बाजायाव थाब्ला माबोरै थैनायखौ गियो। मानसिफोरा बुङो मानसिया खेबसेल' थैनायखौ गियो नामा होनगारो। बे खेबसेल' थैनायखौलाय आङो गियोलायो। खेबनै खेबथाम थैब्लाथ' माने थांखांफिनोसो बुजियो। बे खेबसेल' थैनायखायनो आंबो गियो। दा थैनाया मोजां, सोर मिथिगौ। थैनायखौबा सोर साखिनायफेरखो, खम जारला। दा रायजोफोर, समा गैया। जोंनि खौसे गैलायैखौ दुखु मोनबाय थायो। आङो मोनजाफायाखैब्लाबो मोनजाफानायजों खोथा गैया। खौसेखौ नुलांब्ला बिराद रंजालांनाय मोनगौ आरोखि। खौसे मा बैयाव थांबा बैखौ गिनांगौ, बैयाव थांबा बैखौ गिनांगौ। बे जिनिसखौ बेसे नायबाय थानो, रुबायजोबनाय मोनबाय, आंगायबाय। बेखायनो आङो खौसेनि दैखौ आं जोबोद गांदों। गारमा रानथाब आङो लोंनो हास्थायदों। बेखौनो आङो रोजाबग्रोनो नागिरबाय। बेनिफ्राय दा हरफ्राव, गाबोन हरफ्राव, दा डेलिगेटआव आङो